डेली बाजारा जाबाय मोनसे सुपार स्टोर जेराव जों डेली निड्स माने फरायनांनाय बुस्थुनि गोजौआव निर्भर खालामनानै बे स्टोरखौ बानायदों लोगोसे डेली बाजारनि लोगोसेयावनो जोंनाव डेली चाय केफेबो लोगोसेयाव दंफायो बे डेली चाय केफेआव बायदिसिना धरननि साहा मोननो थांगोन जेनेबा कास्टमार खासेया फैनानै जिखुनु न'नि बुस्थुफोरखौ शपिं खालामनानै लोगोसेयाव साहा कापसे कापनैबो आरामसे 10-15 मिनिट जिरायनानै आरामसे फेमिलिनि लोगोआव लोंनानै थांनो हागोन आरो बे दखाना जोङो सुपार स्टोरआ जाबाय सिलापथाराव जों एस्टाब्लिश खालामदों STC बास स्टपनि खाथियाव जिहेतु दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव सोर सोर आलासि फैदोंमोन आलासिया जाबाय MSनि भाइस चेयारमेन फैदोंमोन इनॉग्रेशन खालामनो थाखाय जुगेश कुटुम ओमफ्राय आरो लोगोसेयाव MSनि मेम्बार्स जेनेके मलेन्द्र नार्जारी आमायाबो दंमोन आरो बिदिसिना आरो दंबावो जिहेतु दानि जुगाव गोबां फरायसाफोर एबा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरा गोबां जिहेतु साख्रिनि उन फरायनानै जिहेतु मोननोबो हास्थायो नोंथाङा जिहेतु IIIT बेखौ एलाहाबादाव खालामना फैनानै नोंथाङा साख्रिखौ मालाबा गोसो जायाखै आं अनेस्टलि आं साख्रि मावगासिनो दं दा स' आं एज ए सफ्टवेयर इन्जिनियारिं आमेरिकान कम्पानि जेनराखौ आङो मावगासिनो दं आङो वर्क फ्रम हम खालामगासिनो दं बाट बे साख्रिखौ आं मोनसे मा होनो सेटिसफेक्सन इल' आंनि टारगेटआ नङा साख्रि मोननानै मोनसे सेलेरि मोजां मोनसे सेलेरि मोननानै साख्रि मावबाय थानायाल' आंनि टारगेटआ नङा बेनि गेजेरसेयाव आं गावनि जायगाखौबो लोगोसेयाव गावनि साख्रिनि लोगोआव फेमिलिनि फाइनान्सियेल जेनेके बिदा फंबायफोरा माबायसा पारफर्म खालामदों आरो लोगोसेयाव गामिनि गथ' गथायफोरा एमप्लयमेन्टनि थाखाय जायगानि डेभेलपमेन्टनि थाखायबो माबा मोनसे खालामनो हानायखौसो आं साख्रिनि सायाव बारा प्रायरिटि होयो ओंखायनोथ' बेनि थाखाय आङो दा जिहेतु साख्रि खालामनानै एक्सपिरियेन्स सोलोंनो थाखाय मोजां कम्पानिनि स्ट्राक्चार माबायसे बेयाव मोजां मेनेजारफोरा मेनेज खालामो बेफोरखौ सोलोंनानै बेखौ आं गावनि जायगायाव बेफोरखौ इउज खालामनो बा गावनि खामानियाव इउज खालामनो नाजादों जिहेतु गोबां बर' लाइमोनफोरखौ फैबाय थानाय समाव मा खालामो फार्स्ट एडुकेसना इम्पर्टेन्टसिन जों एडुकेसन माने अकल डिग्रिल' नङा बे क्वालिटि एडुकेसननि खोथा थाहैबाय क्वालिटि एडुकेसन थानाय लोगो लोगोनो जोंनि जबनि मालाबाबो खमि जाया जों क्वालिटि एडुकेसन खालामनाय लोगो लोगोनो साख्रिफोरा फैगोन प्लास साख्रिनि लोगोसेयाव जोङो गावनि जायगानि खोथाबो बा जोंनि फेमिलि जोंनि जा टाउनानो जा जों गावनि जायगाखौबो साननो नांगौ आरो बेफोरनि थाखाय एन्टारप्रेनारशिप होनो जिया स्टार्टआप खालामो माबा मोनसे गावनि रिस्क लानानै माबा मोनसे बिजनेस खालामो बेखौ एन्टारप्रेनारशिपखौबो आं माबा एनहेन्स माबाय खालामो सापर्ट खालामो नोंथाङा IIITखौ माब्ला डिसिसनाव आं IIT एलाहाबाद 2019 आव ग्रेजुएसन प्लास पोस्ट ग्रेजुएसन खालामदोंमन रबटिक्सआव आं स्पेशलिस्ट दंमोन